लाजोखि मैना होनो ना दाउ मैना होननानै बुङो दे मोसालाय। औलाय मोसामालाय ओंखाम ओंख्रिया जासान्दि दे खेबसे स्राय मोसादो। बाप्पावै लाजोखि मैना नोंखौ बयबो मोसानो होथारबाय माथो दे मोसादो गोदान बोसोरनि। मा बिफा खर' जाखोब्रा बेलाय थुद साला मोसानोसो थिनजाबाय माथो आंलाय बे बदतमिस दाउसो देलायनि थाखायनो जाबायलै। लाजोखि मैना देब्रा मोसादो थफिरामजों नोंजोंनो मोसालाय देलाय। लाजोखि मैना दे सानैजों मोसानोसै गोदान बोसोरनि गोसो गैयाब्लाबो रंजादो दे दुखु सुखुआलाय माखायनो गाबोननो फैलायगोन गाबोननो थांफिनलायगोन बेनिखायनो जा सम मोन्दों होखावदो मोसानाया। आं मोसानो रोङाहाय मा मोसानो रोंलायनांगौ जाखोब्रा बारल'बानो जानायालाय आथिं आखाइ सोमावबानो जानायालाय र' आं मेथाइ दामनि। बाप्पावै सेंग्रा सिख्लाफ्राबो फुथारदों माथो। होद बेथ' एमाव राजामोननि मिउजिकसोलै बेथा एमाव राजा मा खालामदों नों नायहै खुमानि आं। दे लाजोखि मैना होदो मोसानाया। आं लाजियो देलाय लाजुखि मैना लाजिनाङा। मा जानोखाय दे लाजुखि मैना मोसादे गोदान बोसोरनि खेबसे रंजानांगौ होननायखौ बावबाय आरो। औ देब्रा लाजुखि मैना थफिराम सानैजों बाज्ल'दो। खेबसे मोसादो दे गोदान बोसोरनि खेबसे मोसादो आरो। बयबो बुंथारबाय जेब्ला आंबो बुंनोसै दे मोसादो सानैबो। साला मालानि मोसाफेरनायब्रा आंलाय थै। ओइ थफिराम बेदर साखिनो होननाया मा जाखो? होद नोंसो ओंखाम ओंख्रि संदोंब्रा नों साखिदोब्रा। आं बोरमा बेदर जायाना बोरमा बेदरखौ नोंसो साखिगोन दा। होद सोरखौबा लिंना लाना थां जोंहा लाजुखि मैनाजों आंजों मोसानो नागिरदों। हा दुमफाव ओंखाम ओंख्रिया जाबायबा खुरनानै होदो दे। जागोनबो लोंगोनबो मोसागोनबो ओमफ्राय सानसेबाबो थैखागोनबो बेनिखायनो लाजुखि मैना दे मैसा। ओइ लाजुखि मैना फै मोसानोसै हर आखाया आंनो। माइसो लाजि गैथाराब्रा बेलाय। गोदान बोसोरावनो लाजियो नामालै जाम्बि फै लाजिबा खाजिसो गोमायो। आयौ हिनजावसो सानखोना माखो बेलाय। जेबो नङा दुमफाव एसे एन्टारटेनमेन्ट जाथों दे। होमबाबो बमब्रमाखौ बिदि हिनजावनि ड्रेस गाननानै मोसानायखौ नायनो सुखुवाखैहाय आं। जेबो नङा दे दुमफाव। दे लागावनायसै सानैजों। आंनि फिसाला मारना बियो नंमारगौ आंनि फिसालायानो मार मालायफोरा हनै ज' जाजाय सेंग्राफोर फारसे दङ बे सिख्लाफोरजोंसो सिथाब मोसागासिनो। लागाव बेटा लागाव। आच्छा बेटाफोर हेपि निउ इयार। आच्छा मा संखो मा जाखो नोंसोरलाय? जामाया खोन्थाना बोराय फारथिना जोंनि सेंग्राफोरनि संनायखौ नुब्ला नोंसोरो खुरै गबालाय। आइला बिदिसो होमबा एमा बेटा मोसानाया जाफुथारदों माथो। नोंलाय बेयावलाय मा खालामफैदों आफा? पिकनिक जानायखौ नायनो फैदोंब्रा नोंसोरखौ। ओइ आफा मानो फैदों नों आफा बेवहाय? नोंखौनो नायनो फैदोंब्रा बेटा बोरैबा पिकनिक जानानै दैफोराव गब'बायदों नामा साननानै। नंथारालै बे। नंगौब्रा बेटा हेपि निउ इयार बानो गासैनिबो जिउआव हेपि निउ इयार जायो बे नङाब्रा मालाबा थैयोबो मानसिफ्रा स्पेशेलि गोदान बोसोराव मिथिबायना बे 1 जानुवारिनिफ्राय 10 तारिखसिम एकदम साबधानै थानांगौ 10 तारिखसिम नङाबाबो 5 तारिखसिम आरो नै पिकनिक जानाय मानसिफोरानो बांसिन जिउ गोमायो बेनिखायनो नोंखौ नायनो फैदोंब्रा बेटा। फोथायनो गोब्राब मोनदोंलै आं नों आंखौ सिख्लाफोरजोंसो लाइन मारिदोंना मारियाखै होननानै नायफैयाखैथ'। धुत बेटा गावनि फिसालाखौ बेफोरबायदि नायबाय थाजायो नामाब्रा नोंखौ मोजां जायगायाव जादोंना जायाखै मा खालामदों लोगोफोरा मा मावदों बेफोरखौसो नोजोर होफैदोंब्रा आङो। ओइ आफा आं देरबायथ' मोजां गाज्रि सिनायनो हाग्रा जाबायथ' आफा आंबो। नुबाय आफा आं साननैसो बावबा नोंजोंनो समान जाहां जाथारसिगोन। दाबो नों आंनि गाहायावनोब्रा बेरायथो मोजाङै गसंबा आं नोंनि गोजौआवनो दं दाबो बेनिखायनो एमाव बेटा बिफाफोरनि खोथाखौ मानिनांगौ मिथिबाय गोदान बोसोराव दैमा खाथि थानाङा आरो गाज्रि बुस्थु जानाङा जौ सेरेब लोंनाङा मिथिबायना एमाव बेटा नङाबा बेसेबांबा गोबाव सम थांना थानांगौआ सानसेयावनो जोबगोन। मा सिगिफैब्रा पिकनिक जानायफ्राव? सिगियाखैब्रा बेटा सिगियाखै दे इन्जय थेवबो बेटा एसे साबधानै दै सिख्लाफोरजों सिथाब बारा मोसानाङा दै। आइला मोजां बुंबा। आफा आंनि पिकनिक जानायखौ फैनानै गाज्रि खालामनाङाब्रा आंबो नोंनि पिकनिक जानायाव थांनानै नोंखौ डिस्टार्ब खालामाखैना। अके जागोन दे इन्जय दे बिहामजोफोर बेटिफोर दे मोसादो आरो दे बेटाफोर रंजादो। साला मा एसे डिस्टार्ब बिफा मोनखोब्रा आंलाय। दाबायदियाव बिहामजोखौबो एदावबाय थाबा गैलालै एमाव राजा। ओइ एमाव राजा नोंना आफाया सिख्लाफोरखौ बिहामजो होननानैसो गालांबाय माथो। आंना बिफायासो
जाखो रावखौबो सिनायनायबो गैया जायखौ सिनायदोंमोन बे पापि पार्थमिसाबो फनखौनो थिखोला दा आं गोदाव सोराव बहा थाहैनांगौ जाखो दे आयौ गिनायसो मोनबायहां सोरबा दालालिफोरासो आंखौ हमना लानानै फानहैबालाय आंनि समायना मोखां गन्थंखौ एख्ल'नानै फानबालाय आंनि किडनिखौ बख्ल'नानै सोरबा बेमारिनो हैबालाय आंनि मेगनखौ सोरबा खाना खानिनो दानहैबालाय आयौ बाला मा जाबावनांगौ दे आं दा बहा थाहैनांगौ जाखो दे आयौ बाला गोदान बोसोरावनो आलाय सिलाय Hey बहनिया हैप्पी न्यू ईयर अजीब बदतमीज हो मा बालनि हेप्पी निउ इयार बालनि घन्टानि हेप्पी निउ इयार मा बाल हेप्पी जादोंसै माथो दुखुसो जादों हेप्पी निउ इयारानो हेप्पीबो लाबोनानै होफैया थै बालनि हेप्पी निउ इयार बियो माथो हेप्पी निउ इयारबाबो जेबो हेप्पीयानो गैया बुहुमाबो सोलायाखै बुहुमा जेरै गल दंमोन बिदिनो दं दंफां लाइफाङा जेरै दंमोन बिदिनो दं बोथोर गाबफोराबो बिदिनो दं अब्ला मा खुसिनि हेप्पी निउ इयार बेलाय मा खिथुनि हेप्पी निउ इयार बेलाय जिउआव जेबो हेप्पीयानो गैयाबा बालनिबो हेप्पी निउ इयार नङा बियो बालनि सोर पापिया फन हरलायखो हेलौ जारौ आयौ बाला बदतमिज नोंसो जारौ आं हा नोंलाय बहाथो थांखो बे गोदान बोसोराव नोंजों ज' पिकनिक जानो सानदोंमोन आं बदतमिज बोराय सिमाङाव जाहैनो हाया नोंहा सिमाङाव जानायालाय बोरै जानांगौ जाखो फैदो जारौ नोंखौ जोबोद गोसोखांदों आं हाबा जानायनिफ्रायनो नोंखौ खुदुमनोबो मोनाखै बिनिखायनो नोंखौ खेबसे खुदुमनो लुगैदों आं बालावबो नों खावलाय खुलेबजों खुदुम जाया माथो आंखौ बिदि दा खालाम खोथायावनो बुङोना गांसो गोरलै जानो नागिरो मोसौ बोराया नाथाय माथो आं खाबुखौनो मोनासै दे जारौ फैदो खानांगोन नों लिंहरबानो अमा आदार होनाय बायदि थिउ थिउ खालामनो जारौ बिदि बुंनाङालै आं नोंखौ जोबोद मोजां मोनो खेबसेल' खुदुमनो जारौ आंखौ खेबसेल' बदतमिज खुदुमनोनो लाजियाबो जारौ आं गाबोन समफोरनो थैसिगोन जारौ आं नोंखौ खुदुमनासो थैनो गोसो जादों जारौ बदतमिज बाय गाबबाबो मोना माथो आं केरालायावसो फैबाय दा नों आंनि सायखंखौबो नागिरनानै मोनला मिथिबाय मानो थांखो नों जारौ केरेलायाव फैफिनदो जारौ फैफिनदो नोंनि फैसा 50,000खौबो होनानै होगोन आं हापांनो मा खालामो खालाम थेवबो नों आंखौ नागिरना मोनला मिथिबाय बदतमिज बोराय फन हरनानै डिस्टार्ब ओमफ्राय दा आं मायाव गोदाव सोराव गोदावनो दे बालनि जायबा लांनो फैनो गोनांमोन बेबो लांफैयासै दा बाला आंखौ नर्थ इस्टनि होननानै जाम्बि साननानै फानहैयाबानो जाबाय आरो आयौ बाला बोरै फानजानो दे आं बालनि आलाय सिलायसो जाबाय माथो गाबोन समफोर खुरै मोनसे लानानै ट्रेन स्टेशनफोरावसो फैसा बिनांसिगोन नामासै आंलाय बेखौबो खालामगोन थेवबो बदतमिज बोरायजों खुदुमजाया आं आयौ बाला गोदाव सोराव फैना लानानै दा मा खालामबावनांगौ दे आखायावबो बारा फैसा गैला आयौ बाला मा जाबावगोन दे आं दा बेसेबां ट्रेननि स्टेशन बास स्टेशनाव थाबाय थानांगौ जाखो दे आयौ हौवा मोजां नागिरनानै सेंग्रा मोजां गोसोथोनो साननानै बोराय हौवाजों गोसो थोफ्लांबाय दा जारलासो जाबाय दा बोराय हौवाजोंबो रायजो जानो हाया आङो बोराय खरलेबजोंबो खुदुम जानो हाया जाहैबाय दा मा खालामबावनांगौ दे आङो जायबा आंखौ फेक्टरिनिफ्राय लांफैनो गोनांमोन बिसोरबो खबरखौनो हरासै बेबा मा फेक्टरिमोनथाय आयौ बाला
आंनियाव दा फैसायानो बेखिनिल'सै दा बे मानसिया फन हरसान्दि आङो सानसेयाव खेबसेल' ओंखाम जानांसिगोन उफाय गैला नङाबा फैसाया जोबनानै होब्ला मोनजागोन बे वाह उसके हाथ में बहुत पैसा है कुछ करना पड़ेगा आयु बाला सिखाव आयु बाला आंनि फैसाखौ खावना लांजोब्बाय वाह लगता है आज किस्मत ने मेरा साथ दे ही दिया किसका बेग हो सकता है ये छोड़ो भी मुझे तो आम खाने से मतलब है आयु बाला मेरे आंनि बेगा आयु बाला मेरे आंनि बेगा आयु बाला आंनि बेगा बोले आयु बाला बेगबो गैला फैसाबो गैला मा जाबावनांगौ जाखो दे साबास थफिराम साबास लाजुखि मयनाजों बिदिनो सिथाब सिथाब थाग्रा जादों मानोसै बे थफिरामखौ मिथिगौ ना नोङो दुमफाव आंनि बिनानाव आरो आंनि बेवाइफोरखौ नोजोर होदों आरो सैमा फाग्लि सानैबो बिसोरो थफिरामखौ मोजां मोनलायबावोब्रा छि बुंनोबो बोरैबा मोनलाय लांथारोलां खायदा बोराय बाहायनानै थफिरामजों लाजुखि मयनाजों हाबा होथारनांगौ बे गोदान बोसोरावनो थै मा होनलाबायदों नोंलाय जायखिजाया बेफोरखौ उनाव नायबाय थागोन थुलाय आंजों ओंखाम ओंख्रि संनाय हेफाजाब होलाय होद मालानि ओंखाम ओंख्रि संग्राब्रा आंलाय बेलेगफोरखौ लिं रावखौबो मोनमारा दासो समायदों दा सानैजों दासो समायदों ओइ थफिराम लाजुखि मयनाखौनो लादोलै नोङो बिराद समायदों बापावे नंमारगौ नामा बापरे मा जाबावनांगौ जाखोब्रा आंलाय थाबैनो बमरु जायाबा जानाय नंलालै बालनि जानायावल' बयबो मावनायाव रावबो गैया हारसिंनो बेदरफोरखौ जाजोबनानै थागारगारहोनाया रागा जोंबा जेब्लाबो आंनिथिंजायल' जाहैयो बाहागानो ओंखाम ओंख्रि संनायबाथ' आंनिथिंजायल'खा आरो ना फट'खौनो साफायनो हायो ना बेरायनोनो मोनो बमरुआबो हिनजाव महर लानानै माखौबा दुगिमारि जासोदों आंहासो बेयाव हारसिं संनांदों खावनांदों रागा जोंबा बेदरफोरखौ जाजोबनानै हाराखौल' दोनगारगारगोनहाय आं आंबो जायोब्रा आंबो मानो हारसिं जाजोबनो नागिरोब्रा दुमफाव बयजोंबो अनजाथावालाय अनजाथावानो बिदि जाबाय ओंखाम ओंख्रि आं हारसिंबो संजोबनांबाय माथो रावबो हेफाजाब होफैयाखै बेलेगनि संनाया बारा थावालै दुमफाव नोंना गोथाव जायोना बेनिखायनो सानैजोंनो दे लागावनोसै दुमफाव जोंहा बाखिफोरखौ माथो गुलि मार जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ बास सानसेबाबो थैखानांगौ दे लाबोदो बेदरा ओमफ्राय होनोसै सानैजों जानाया लोंनाया नै आंहा खनसेयावनो लोंनोसै नुबाय आं बोरै लोंजोबखो आयौ लैथोमानि दैखौबो लोंजोबगोन नामासै नोंलाय फैदो नोंबो लोंदो सानैबो ज' जानोसै लोंनोसै रंजानोसै थिंगिना खिथा मोसानोसै है नोंजों जौ लोङा माथो आं दाखालि बायदि हाग्रा बारियाव मोनहैनो दाखालिना खंख्ला सुवाद खंख्लाफ्रा मोसादोंमोनब्रा मा खंख्ला मोसादोंमोन औब्रा खंख्ला मोसानायखौसो नायहैदोंमोन जों सुवादफोरा गावसोरनि मोसानायखौ नायनायनि थाखायसो दाय जाबायब्रा है मा होनबाय थायो नोंजों थाबाबा फाग्ला जागोन आंबो आंजों लोंबासो मोजाङै थानो मोनोलै लोङाबाथाय फाग्लिसो जागोन मानसिफ्रा फाग्ला जागोन बेनिखायनो लोंफा आंजों है लोंबानिहाय आरो रागाबो जोंबाय आङो रावबो हेफाजाब होआखैना आंखौ फैदोब्रा नायफैदो लोंनानै माबायदि मोनो हेलौ ओइ बेवाइफोर थफसि ओइ बेवाइफोर जेरावबो थाङा दै न'आव रावबो गैया बेवाइफोर थफसिखौथ' न'आवनो दोननो हाबाय दा बिनानाव दावदैखौसो बेथ' न' थाथारगोन जानोलै जियानो जादोला थफिराम थफि गेलेया आंजोंनो दंफायोना बेखौ लाजुखि मयनाजों माबा मोनसे खालामना होनांसिगोन जानाय नङा अमा राजा औ मा जाखो बै बे पिकनिक जानायफोरा एमाव राजा मोनसे नङा होमबा औ एमाव राजामोनानो देन्जार सिख्लाफोरजों मालाय सिथाब मोसालायगासिनो मोख्रा टपिखौलाय गानदोंना गानाखै बेलाय वाइला फिसालाया सिख्लाफोरजों सिथाब मोसागासिनो बे मोख्रा टपिनिसो सिन्था माथोहाय बे गोजांनायफोराव कि सोरबा मोसानो हायो नामा मोख्रा टपि गैयाब्ला गानदोंना गानाखैमोन बेलाय मोख्रा टपिखौलाय दादा नोंजों रायलायना लाब गैलालै माबा मोख्रा टपिनिसो दावराव जालाबायबाय मोख्रा टपि गानबासो खोमाफोरा गुदुं थागोन खोमायाफोरा गुदुं थाबासो लोमजानाय नङा दा
खालि मोदोम आखाइ आथिंखौल' खोबनानै दोनबा जानाय नङाना खर'खौबो गुदुङै दोननांगौ खर'आसो मेन खर'आ गुदुं जानानै थाबाय थायोब्लासो मोदोमा जेबो जानाय नङा होमबालाय हेलमेटखौनो सोनानै होबाय थादोब्रा नोंसालानो फिसालानि देहानि फारसे जेबो साननायानो गैया नामा बेहालाय आइला मा जाखुमादों लोंखुमादोंब्रा बिसोरलाय जोंफ्रा ओंखाम ओंख्रि संदों नालाय एसे एनार्जि लाग्रोदों आरो बा दुमफाव जुमायासो एनार्जि नामा नोंना नोंसोरबो फैबाय जेब्ला बाहागो लाफैदो फै दस्राफ्रा रागा जोंगोन ना जोंखौ जाखुमादों सानगोन मा जाखुमादों साननांगौ जाखोब्रा बयनोबो थुसो थुसो राननानै होखागोनब्रा जों दाहाय ओइ बादो दे हलाय दसे दनै जानायसै आंबो जिराय हाग्रामोनदि नों फैबाय मोजाङानो जाबाय दे ओंखाम ओंख्रिखौ एसे नायथ'लाय आं एसे सन्थलाजों जुरिफानि दे जागोन ओमफ्राय दाखालि बायदि दाजालै आं हले बासायनायाव गैथारा सोर हाग्रा सिङाव थाङो अख्रां सायाव थाहैयो हाखर सिङाव हाबलाङो आं जेबो मिथिथारालै सुवाद दाखालि आं खंख्लाफोरजोंसो एसे मोसादोंमोन सुवादफोरा मेदै खनलायोब्रा दद खंख्लायालाय मा मेथाइ खनांगौ जाखोब्रा मा खनाखैब्रा खनदोंथ' ओरैबायदि खनलायोब्रा खंख्लाफोरा आं खनथानसै दानसोरां हराव अखाफोर गावदाङाव दानसोरां हराव अखाफोर गावदाङाव मिनि हरो जेबोला मिनि खैरोयै गोसो बोदोर जायो आंनि मानोबा नोंनि महराव होनलायथारो आरो आच्छा बारु थाइबानि लारु दान खोमसियावलाय दान खोमसियाव आच्छा बारु थाइबानि लारु होनाय लोगो लोगो मोनसे खोथा गोसोआव फैदोंलां सानैसो नायगिरिफोरा आच्छा बारु थाइबानि लारु होनजानो बायो स्पेसियेलि थाइबानि लारुखौ माने अबेबा मोनसे जाथियाव बे सोदोबा गाज्रिनो मालायनि जाथियाव मा सोदोब गाज्रि जादों जाया बे जों नांजायाना जोंनि जाथियावथ' लारुआ गाज्रि नङाना लारु फिथाइया जेरै बाल खानायखौनो हमनानै ला बाल सोदोबखौ जोंना बर'फ्रा गाज्रि होननानै सानो नाथाय हिन्दी सोदोबाव बाल माने खानाय नङा होमबा दा होमबा हिन्दीनि मानसिफोरा बर' सोदोबाव बाल सोदोबा गाज्रि होननानै इसोर होनालासिनो थासिगोन जाहैबाय बेनिखायनो अन्नानै लारु सोदोबा मालाय जाथिनि थाखाय बेसेबां गाज्रि जायाथों मानो जों बर'नि थाखाय गाज्रि नङा आरो जाय जाथिखौ लानानै एसेबां हामदर्दि खालामदों अब्ला बर'निफ्राय बै जाथियाव गुस्लायलांनो हागोन नोंथाङा जाय बुंदों बिथांखौल' बुंदों दै आङो खारन जोंनि बबेबा मोनसे लेंगुवेजआ मोजां जाबा मालाय जाथिनाव गाज्रि जाहैयो आरो मालाय जाथिनियाव गाज्रिबा मोजांबा जोंनियाव गाज्रिबो जाफैनो हागौ बेनिखायनो लोब्बा लानाङा बेफोरखौ अब्लाबो बयबो जादो लोंदो रंजादो बाज्ल'दो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामदो ओमफ्राय जाय बिथांमोना कमेन्ट्स हरनानै दोनदों बिथांमोननि कमेन्ट्सखौ जोङो नेक्स्ट भिडिअ लाबोबा फरायसिगोन मानो होनोब्ला दा हाथ'नाय नंला दासान्दि हाथ'नाय नङा कमेन्ट्सनि भिडिअखौ लाबोनो थाखाय आरो समनिबो जोबोद आंखाल बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव भिडिअ लाबोनो हायाखै बे साननैया अब्लाबो एबारनिफ्राय आरो भिडिअखौ लाबोनो नाजाबाय थासिगोन बाय बाय लोगोफोर गोदान बोसोरनि फिन खेबसेबाव गाहाम हामलायनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो गाजा गोमजायै रंजादों आं हले रंजायाखै दे रायजोफोर अके बिदिब्ला बाय बाय